नै जन आं दा थांथ'नो हानाय नङा नै आं जोंहानि अफिसावसो दंथ'यो जोंहानि अफिस औ नों थांग्रोनाय आंहा एसे खामानि दङ औ जोंहानि अफिस होननानै बुंदों बियो होमब्ला बे बिल्डिंआव फैनाय अफिस गोदाना बिसिनोसै नामा ग्रेट दाथ' आंहा इजियानो जासिगोन जुदि बे अफिसा बिसिनि होमब्लाथ' बेयाव बे रितुआबो फैगोन जाय फाप्पि हारामि हारामजादिया आंनि बिमानि मेगनखौ बोख्ल'दोंमोन बेखौबो आं बेयावनो लोगो मोनगोन होमबा जांखोथा इसोर नों जा खालायदों मोजांखौनो खालायबाय दं आंनो बेबायदि लामा दिन्थिलांबाय था जाहाथे आं थाबनो रिभेन्सखौ लानो हायो खिथिरखौ लानो हायो बै हिन्जावजों आइनो बे गुड निउसखौ होनांगोन नों साननाया थारनो नंमारगौ बिसिना क'क्राझार टाउनाव अफिस दङ नंगौ सानखादोंमोन बिसिनि ब्रान्स थागोन होननानै क'क्राझाराव मानोना रितु होननाय मानसिया ओरैनो फैया बियो बिनि आखलखौ मोनथिगौ आं दाथ' होमब्ला जोंफोरनि थाखाय मोजाङानो जाबाय टारगेटआ बिसिनि अफिसाबो जागोन नों अफिसावबो टारगेट खालाय बेनिफ्राय फिसाज्लाखौ लोगो मोनाखै नामा लोगो मोनदों बिनिफ्रायनोथ' मिथिबाय बेखौ फिसा खालायनानै बेखौ अफिसाव थांनाय नुदों आं बिसिनि अफिसखौ नंगौ नामा होमब्लालाय मोजाङानो जादों आं बे रितुखौ खेबसे मोगथाङाव नायनो लुबैदोंमोन आयै जाय हिन्जावा जोंफोरनि लाइफखौ धंस बानायदों थेर बेथेर बानायदों बे हिन्जावखौ खेबसे नायथारगौमोन आं आरो थांनानै मोखाङावनो थास होबायखागौमोन आं बेखौ ओरैबायदिसो गोसो जायो आङो जुगामि बेबायदि दा सान बेबायदि गोरोन्थि दा खालाय माब्लाबाबो मिथिबाय बेखौ धंस खालायनाय बेखौ सोबानाय बेफोर उनाव जाबाय थागोन दा जा खामानियाव टारगेट दङ बेखौ मावग्रो बेथ' नंगौ नाथाय आं बे मानसिखौ नायनो लुबैयो जाय जोंफोरनि लाइफखौ धंस खालायदोंमोन जागोन गासैबो लासै लासैनो जागोन फैसा नांगौ जालायबाय नोंनो फैसा नांगौ खोनाया नामा खेबसे बुंबोला साननैबो थिखिया नोंनाव फैसाफोरा मा खालाय नों फैसाफोरखौ जुवासो गेलेयो नामा नोङो आंनिबो प्रपार्टि दं बेयाव मिथिबाय आं जा खालायगोन आंनि गोसो नों बेबायदिसो बुंदों रागा दाफोजों आयै फैसा बिदों फैसा हर माबायदि मानसि नोङो फैसाफोरानो 20,000 30,000 साननैयावनो जोबो नोंनो बेबायदि फैसा हरनांगौ जाबाय थाबोला भिखारि जागोन माथो खर'फोराव एसेबो गियान गैला नामा नोंहा साननो हानाय जेबो गैला गियाननि बाथ्रा दा बुंसै आयै बेफोरखौ दा बुं आंनि सिगाङाव फैसा बिदों फैसा हर सोर बेसेबां गियान दङ आंबो मिथिगौ नोंनो बेबायदि फैसा हरबाय थानो हाला आङो गासैबो समनिनो गासैबो खामानिनि धैर्य थायो नोंना सिमा बारबाय नोङो फैसा खावजायो नोङो फैसा मा खेलेयो मा मायो नोङो जुवा गेलेगोन मायबा गेलेगोन क्लाबाव थांगोन बेबायदिनि थाखाय फैसा खामायाखै आं मिथिबाय मोनसे अफिस दानायाव मोनसेनिफ्राय मोननै खालायनायाव मोनथामनिफ्राय मोनब्रै खालायनायाव बेसेबां खस्थ' जायो नों मायबा मिथिगौ बेफोरखौ बेसे खस्थ'यै आंनि आफाया दालांदोंमोन नोंनि आफाया मा दालांदोंमोन मा बालांदोंमोन बेफोरखौ आं जेबो मिथिया आंनो फैसा नांगौ नङाबा आंनो हिस्सा खालायना हो गासैखौबो बटवारा खालाय आंनि बाहागोआव आंनो हर बेबायदि बुंनो हाग्रा जाबाय नों दिनै फैसा बिबा हरा बिदिब्ला गंनै अफिसखौ आंनि मुं खालायना दोन नोंहा फिसाज्ला सानै गंनै बिनि गंनै आंनि मा गोसोजों मा साननानै नों एसेबां गिदिर बाथ्रा बुंदों रनि माने एसेबो बुजिनो रोंला नोंनो खर'आव जेबोआनो गैला नामा आरो माथो नोङो बारहुंखानो होनाय फैसाखौबो लाजोबदोंनो लागोनानो आंनो थोजासे फैसा मोनाब्ला बेबायदिनो लागोन आं दाहार खालायजोबगोन आं मानसिफोरनाव नङा नों बुंनाय मा खालायो फैसाफोरखौ आंनो थार बाथ्राखौ खोन्था दिनै मा खालाय नों आंनि गोसो आं मा खालायो आंनि बाहागोनि फैसाखौ हर नोंनि बाहागोनि फैसा बुंनो फैदों नोंहा मा बाहागो दङ नों मायबा मावो ना खामानियाव थाङो ना अफिसाव थाङो नों उन्दै गथ'थ' नंला नों गोरलै गथ'थ' नंला गाइखेर जाग्रा गथ'थ' नंला दङ गासैबो बाथ्राफोरखौनो नोंनो फारि नोंखौ बुजायबाय थानांगौ नामा आङो नों बायदि फिसाज्लाया जोनोम मोननानै गाज्रिनि सायाव गाज्रिसो जादों नंगौ नामा नोंनि थाखाय फिसाज्ला उन्दैयाल'सो मोजां आंथ' गाज्रियानो होमब्ला आंखौ मुलि दौनानै बुथारना दोना माने दोनगोन आं माब्लाबा नोंखौ बुथारनानै दोनगोन आं माब्लाबा नोंथ' बेबायदिनोखा नोंथ' मोजां बिमा नंखाया नों मोजां हिनजाव नंखाया मानसिफोरनि गाज्रिखौनो मिथिगौ नों सासे दुगामारि हिनजाव थां ओंखारलां न'निफ्राय ओंखारलां नों बायदि फिसाज्लाखौ नाङा आंनो ओंखारलांगोन आंनि बाहागोखौ हर आंहाबो बाहागो दङ आंबो फिसाज्ला बे कम्पानिनि आंहाबो बाहागो दं आंनि बाहागोखौ हर दानो ओंखारलांगोन नोंसोर बायदि मानसिजों थाखाया आं नोंसोरजों सैमायाबो थाया नोंनो गरसे नया फैसाबो होआ आङो नों बायदि बेबायदि जायै फैसा फोजोबग्रा जुवा खेलेग्रा नोंनि थाखाय आं बे कम्पानिखौ बहायाखै मिथिबाय नोंनि थाखाय कम्पानि गायसनाखै आंखौ फाल्तु मोनदोंना नोङो नायबाय था नोङो मा खालायो आङो आंखौ सिनायाखै मा खालायनो हागौ आङो थां जेराव थां न'निफ्राय ओंखारलांबाबो दरखार गैया नों बायदि फिसाज्लानि प्रयजन गैला आंहा नों बायदि न'खर लुथिग्रा फिसाज्लानि गोनांथि गैया आंहा ओंखारलां जेराव थां अनसि अननानै सना बायदि दावदै बायदि लाखिबाय दिनै देरनायखाय बिमाखौ सिनायला आं नाङा बेबायदि फिसाज्लाखौ नाङा आंनो हारसिं थैलागोन आं रावखौबो नाङा आंनो
दुनियानि सानसे समाव बेबायदि जागोन माब्लाबाबो सानाखैमोन आं सानदोंमोन आंनि फिसाया जोबोद मोजां जागोन होननानै आलानि फिसाफोरासो एसेबां गाज्रि अख्रा बाथ्रा खोनासङा होननानै सानोमोन नाथाय दिनै आंनि फिसायाबो गावनो बेबायदिनो जाबाय दासो बुजिबाय आं फिसा गाज्रिया बुजिनो रोङिया बुजिखाया जेसेबां मोजां फोरोङा मानो लाखाया मा जाखो आयै माखौ नांज्लायदों मा नांज्लायनाय आरो आबा बेनोसै सानफ्रोमबोनि नोंदानो फैसा नांगौनो सानफ्रोमबोनि बाथ्रा बेनो सानफ्रोमबो बेनिनो नांज्लायनाय नोंदाया मा बुंदों मिथिबाय गावनो सम्पथिनि हिस्सा नांगौनो गावनोबो नांगौनो गावनि जिखिनि बाहागो दङ गावनो नांगौनो एसेबां गिदिर बाथ्रा बुंनो हाग्रा जाबाय बियो खामानिखौ हले मोनसेबो नांना होआ अफिसाव खेबसेबो थाङा बेनो सम्पथिनि बाहागो नांगौ जाबाय नुदों आंबो बेखौथ' हमनो हायाखै आयै आदाया सानफ्रोमबो अबाव बेबायदि फैसा गारहैबाय थायो बेखौनोथ' रागा जोङो आङो बेबायदि सोलिबाय थानांगौ जाबोला जोंफोरालाय मा थालांगोन ओरैनोबाबो थांनाय बोसोरनिफ्राय अफिसा एसे लजाव थांगासिनो फाइनालि दिनै लोगो मोनबाय अके सुगामि स्टार्ट खालायदो नोंनि एक्टिं खालायनायनि समा फैबाय अके सुगामि बेस्ट अफ लाक सोरनि पर्साखौ बेलाय नुबाय र' बै सिख्लानिनो जानांगौ बे पार्सा बै थांबाय थानाय सिख्लाया बेनिनो बायदि मोनदों आं माथो दाबो लिंला एक्सकिउज मी लिंबाय येस आंखौ लिंदोंमोन नामा औ नैबे पार्सा नोंनिमोन नामा आंनिनोथ' र' अबाव मोननाय नैबे बेयावनो हायाव गोग्लैनानै दंमोन नोंनि आखाइनिफ्राय गलांदोंमोन जानांगौ मा एसे फाग्लि आङो थेंक इउ स' माच मा जागौमोन दे बे पार्सनाव आंना बेसेबा इम्पर्टेन्ट डकुमेन्टस दङ कार्ड दङ मायबा दङ थेंक इउ दे नों नङाब्ला मा जागौमोन दे नङाब्ला मानसिफोरा बेबायदि गोग्लैना थानाय बेखौ हरनो नागिरा डाइरेक्ट सोनासो लाखायो थेंक इउ स' माच वेलकाम नों गैयाब्ला मा जागौमोन दे आं थारमाने रेशन कार्डसो बानायनो फैदोंमोन बे बेगाव आंनि पान कार्ड आधार कार्ड गासैबो दंजोबो ओरैनोबा ओंखाम जानो माइरं गैखाया गोमानायब्ला मा जागौमोन दे आं रेशन कार्डसो बानायनो थांखानो नागिरदोंमोन नेक्स्ट टाइम एसे मोजाङै लाब्लानो जाबाय बेफोर इम्पर्टेन्ट बुस्थुना जाना मोनला दाला आंखौ फोरोंफैदों बेनिफ्राय दा आं नोंखौ माबायदि थेंक इउ खालायनो जेनेबा आंहा गिदिर हटेल रेस्टुरेन्टाव थांना कफि बेफोरखौ लोंहोनोबो फैसा गैया नों गाज्रि मोनाबा बै फुटपाथाव दखान गंसे दङ लाल साहा बिस्कुट मोनो नों गाज्रि मोनाबा आं नोंखौ थेंक इउ होननानै साहाखौ लोंहोगौमोन आरो लोंनो आं लोंथ'ला नामा लाल साहा गोजाखाय लोङा आरो ने फुटपाथावखाय नङा बेबायदि दासान होमब्लालाय मानोथो आंखौ गाज्रि दासान आं जास्ट थेंक इउ होनो थाखायसो नोंखौ साहा लोंहोनो नागिरदोंमोन मानोना आंनि गोबां इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ नों सेभ खालायदोंना आंनो मानि बेगखौ होफिननानै दे होमबालाय गोबां मानसियानो फुटपाथनि बुस्थुफोरखौ जाया मुगैयो जोंफोरबायदि गैजा रोङियासो जाखायो बेफोराव दे गाज्रि मोना दे आं दे थेंक इउ सुगामि मा खालायखौ नोङो एक्टिंआ बांद्राय जाबाय आंना लिंहरफिनलै प्लिज लिंहरफिन साहा लोंनो होननानै थाथ' इट्स अके आं लोंगोन दे याहु येस थ'दो होनब्लालाय सुगामि यु आर द बेस्ट मोसौआ साला बे जायगानि लकेल नङा नामा माने गाज्रि मोननाङा दे सोंनायखाय आं माने सानफ्रोमबो बेबायदि थांलाय फैलाय जाबायानो थायो नालाय बे जायगायावनो माने नोंखौ नुफेराखैमोन दिनैसो नुदों बेनिखायनो सोंबाय आङो दिनै मा बुङो नायनि बेबायदिनो दे लकेलथारबो नङा मा बोरमा खि जानायनि फिननाय जाखो बेलाय नोंलाय बे जायगानि नामा आंनालाय बेनोसै बेफोरनो जोनोम जायगा आंना बेनिफ्राय गाज्रि मोनाबा नोंनि मुङा मामोनलाय दिनै थगायनो नामै आंनि मुङा बारहुंखा बारहुंखा माब्लाबा लोगोफोर मोनब्ला माथो होब्लानो जाबाय नों आंखौ सिनायनायानो नंला खोमा मानो माथोआ होगोन दे सिनायगोन बेसेबां क्लासाव फरायो नोंलाय फरायनाया हायार सेकेन्डारि
सन्जिब नै दखानावनो दं बेखार मानसि सानसि गैया नोंहालाय अबाव दं क'क्राझाराव फैदोंमोनलै आङो खामानियाव नोंनानो मालाय खामानियानो खामानि दे जोंहासो जमना थाबाबो मोना नोंहानो बे लाइफखौनो सयस खालामना लाखाबायबालाय ओंलै बेनिफ्राय मा खबर दङलै खबरफोरालाय बेबायदिनोसै गोदाव सोराव नै आं क'क्राझाराव थानायखायसो माबा सानबायलै मोनसे बाथ्रा मा बाथ्रा नै माबालाय रागा जोंना नोङो बाजै रितुमोननाव खेबसे थांना फैनोसै नामा आं धै मा जानला मानला बुङोलै मानसियालाय मानो थांनो नोंलाय रितुमोननावलाय रायजानासो हरजागोन नोङो रायाब्रा थांनोबालाय नोंसो गोसो रितुनि सिगाङाव आंनि बाथ्रा जोंहानि न'खरनि बाथ्रा रावनिबो सिगाङाव दा बुंसै दे जेबो बाथ्रा दा बुंसै रितुनि सिगाङाव खोन्थायाब्रा मा खिन्थानो रितु बाजैनि नाम्बाराबो आगोलनियानो दंलै नायहैनोसैब्रा गथ'फोरा माबायदि जानानै दङ बेसे सेंग्रा देरखौ नायहैनोसै रितु बाजैया माबोरै दङ खेबसे नायहैनोसैब्रा मा जानखाय दे नोंसो गोसो खोन्थाहरबायब्रा नों आरो आंखौसो अबावबा गाज्रि मोनगोन ना मोनथिब्ला दे खेबसे थांना फैथारनोसै आं नायना फैथारनोसै बिसोर माबोरै दङ दे उनाव फन खालायगोन आं दोनथ'नोसै सोरथो माबोरै जाखो नायहैनोसैलै खेबसे रनि बाबुआबो जोंजोंनो बामजानानै देरनाय गथ' खेबसे नायथारनोसैब्रा बेसे देरखौ थांथोंसै दे सन्जिबानो आं बुंदोंसो ओरैनो थांनाङा होननानै नाथाय गोसोआथ' आंनाबो मोनथिनो लुबैदों गथ'फोरा बेसेबां देरखौ आबारनिया बेसेबां देरखौ महराबा माबायदि माबोरैबा जाखो आंनि फिसाया सेंग्रा देरनानै माब्लाबा खुन्दायलाबायबाबो सिनायनायानो नङा